म्यूजिक। अमरेंद्र बाहुबली यानी मैं, अमरेंद्र बाहुबली यानी मैं, माहिष्मती की असंख्य प्रजा और उनके धन, मान और प्राण का रक्षक, और महाराज भल्लाल देव की सर्वसेना का अध्यक्ष, निरंतर अपने कर्तव्य का निर्वहन करते हुए मुझे अगर प्राण भी त्यागना पड़े तो संकोच नहीं करूंगा। राजमाता शिवगामी देवी को साक्षी मानकर मैं गिबियावनो आं नोंथांमोन गासैखौबो आंनि बोरसानगुरि इउटुब चेनेलाव बरायनाय जाहैबाय। साननैसो सिगां एबा बावैसो सिगां DID डेन्स इन द डेन्स लिटिल मास्टार्स सिजन 5 आव फंबाय नवजित बसुमतारीनि जितु फरायनाय हाबाफारि, बे हाबाफारिया जानानै थांबाय। जानो हागौ बे हाबाफारियाव बिटिआर ओनसोलजों लोगोसे आसामावनो बे हाबाफारिखौ मावफुंनांगौ जानांगौ आरो बिथांखौ मोनसे गोजौ लामाजों दैदेननो थाखाय बयबो हाबाफारिखौ मावफुंदों बेखौनो आसा खालामो। आरो जायफोर बिथांमोना बे हाबाफारिखौ मावफुंनायाव मदद होदों, हाजासे मदद होबाय, बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। जाहाथे फंबाय नवजितनि फैनो गोनां रिजाल्टआ पजिटिभ जायो आरो फंबाया मोनसे गोजौ लामाजों आवगायलांनो हायो, बेखौनो आं आरज गाबो। आरो बयबो साफ्रोमबो रायजो राजायानो जोंनि जितु बेफोरबायदि गोजौ फारसे बादायलायनाय, मोसानाय मुसुरनाय, मेथाइ रोजाबनाय आरो जायखिजाया हाबाफारियानो जायाथों मानो बयबो हेफाजाब होगोन बेखौ आं मिजिंथियो आरो इयुन समफ्रावबो मोजाङै मोजां समफोरखौ बारग'होगोन मिजिंथिबाय। आरो बावैसो साननैसो सिगाङाव गुवाहाटीनि बरबारियाव जितु बर' एबा ट्राइबेल माहारिखौ फोस्रांनाय, न' बां सिफायनानै होनाय, बे हाबाफारियाव जायफोर जोंनि गेदेमा सुबुं एबा जिखि साधारन सुबुङानो थांनानै हेफाजाब हैदों, बिसोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। दैज्लांनि समाव, अखा हाबाय थानाय समाव बिथांमोननि दुखु खस्थ'खौ नुनानैनो जोंनि माहारिनि जायफोर सुबुंफोरा बिथांमोनखौ मदद होदों, बिथांमोननिसिम एकदम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आं बावहरनो लुबैयो। मानोना बेबायदि हारिनि अलखद समाव जोंनि हारिनि सुबुंफ्रा नायाब्ला सोर नायनो, बेखायनो नायनो नांगोन, गावजों गाव जों हेफाजाब होलायनांगोन। दाल' नङा, उननि समफ्रावबो जोंनि गासै बिटिआर ओनसोलनि रायजो राजा आरो आसामनि रायजो राजाफ्रा जिखि जेंना फैयाथों मानो गावजों गाव हेफाजाब होलायगोन आरो मदद होगोन। खौसे थायोब्लासो जों बयबो जाफुंसारो, बे बाथ्राखौ साननानै जों बयबो दावगानांगोन। आरो जोंनि जितु जानानै थांनाय बे बर' माहारि ट्राइबेल हारिखौ फोस्रांनाय, न' बां सिफायनानै होनाय बिथांमोननिसिम जोंनि बिटिआर सरकार आरो आसाम सरकारा मोनसे मोजां सावरायनायनि गेजेरजों जोंनि जेंनाखौ सुस्रांगोन। आं बेखौनो जोंनि बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनिसिम दाबि दैखाङो। इयुननि समफ्रावबो मोजाङै गोख्रोङै मावफुंलांगोन आरो जोंनि थांनानै थानायाव मदद होगोन एबा सान्थि मोनसे परिबेस फैगोन, बेखौनो आं मिजिंथिबाय। आरो जायफोर आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, आदै मादै बाजैमोन, जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालाम, लाइक एन्ड शेयारबो खालाम। आसा खालामो आं इयुन समफ्राव बेबायदिनो मोजां मोजां कन्टेन्ट एबा भिडिअ लाबोनो नाजागोन। भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।